मुंख्लंफोरा जिउ बावनायनि थाखायसो जोंनि रावा थांनानै थादों जोंनि मुंख्लंफोरा जिउ आरो थै होनायनि थाखायसो नोंथांमोननि दखनाया दखना हिसाबै जानानै थादों जोंनि हा हुआ बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायसो थांनानै थादों गिख्रंथावना अलखदसिन बे अलखदा राजनितिकनि अलखदसिन बे राजनितिकनि अलखदजों दिनै जोंनि गासैबो गोमानो थांदों डिपार्टमेन्टआव जोंनि लामाया मोजां जादोंमोन जाय फरेस्टनि रिभिनिउजों जोंनि सेंग्राफोरा कन्ट्रेक्चुवेलाव दिनै साख्रि मावनानै दरमाहा मोननानै थांनानै थाबाय थादोंमोन बेफोर गासै सिस्टेमखौ दिनै आसाम सरकारा लांफाफिनबाय आन्दाराव थानाय 1 नं खाग्राबारि गामिनि बे गेवलां फोथाराव दिनैनि बे सावरायमेलखौ दैदेनलांनाय मानगोनां दैदेनगिरि नोंथां आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिपिएफनि बिबानगिरि नोंथांमोन जोंनि मोनसे समनि सार कमल आदा जाय व्यक्तिया जोंजों लोगोसे जोंनि हा जोंनि गोमाना थानाय मोनसे मोनथायखौ मोनफुंनो थाखाय जुजिबोदोंमोन आरो आंजोंनो लोगोसे दिनै मिडिया महरै नुजाथिफैदों मानगोनां अफिसार आरो आंजोंनो लोगोसे नुजाथिफैनो हाबावदों उदालगुरि जिल्लानिफ्राय मानगोनां एम बोरलाब आरो दिनैनि बे सावरायमेलाव नुजाथिफैनो हानाय बे 1 नं खाग्राबारि गामिनि साफ्रोम रायजो राजा नोंथांमोन गिबिसिनथारावनो आं बे फुंबिलिनि गोजोन गाहाम हामग्लायनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बारग' एनडिपिनि जानानै बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय दिनै BSF बा एनडिपिनि जारिमिन आं बुङैनि सिगां नोंथांमोना मोनफ्रोमखौबो मोनथिगौ दिनै बे ओनसोल अर्थात बे खाग्राबारि बा बे दादगारि ओनसोलखौ नागारनानै एनडिपि बा BSFआ संग्रामखौ खालामाखैमोन नोंथांमोनजोंनो लोगोसे थाफानानै जों संग्राम खालामदों नोंथांमोनजोंनो लोगोसे थाफानानै जों खामानि मावबोदोंमोन बे गोथां जारिमिना जोंनि गेजेराव बारनानै थांबाय आरो बे जोंनि एनडिपिनि इसिबां गोलाव समनि संग्राम बे संग्रामा जों मोनसे जाथिनि एगेन्स्टआव बे संग्रामखौ खालामाखैमोन जोङो बबेबा मोनसे धर्मनि एगेन्स्टआव जोङो एनडिपि बा BSFआ जातिखौ संग्रामखौ खालामाखैमोन बे संग्रामानो जाहैबायमोन जोङो गोग्लैसोनानै थानाय नासयजानाय मुगैजानाय मोनसे जायगा बा बे ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरखौ दिनै बोखांबोनो थाखाय मोनसे संग्रामखौ जों खालामदोंमोन दिनै 1986 3 अक्ट'बराव BSFआ जोनोम मोनदों बे BSFखौ गेदेमा बिथां जाय व्यक्तिया दिनै सागान होखांनायनि उनावबो इनाय बानायै अइनायै जोबथेसालियाव सुथुरा सोनानै दोनदों बै व्यक्तिया BSFखौ जोनोम होदोंमोन आरो बे BSFआ बैसागु फांसन खुंनो क्रिसमासनि प्रग्राम खुंनो फुटबल गेलेनो बा थाखा फैसा खामायनो थाखाय जोनोम मोननाय बे आफाद नङामोन दिनै गोबां जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लादों बर'ल' दिनै बेयाव बाहागो लायाखै गोथां एग्जाम्पल दङ दिनैसिमबो जोबथेसालियाव बेंगलि सम्प्रदायनिफ्राय राजु सरकार होननाय सासे व्यक्तिया एनडिपिनि सोमावसारनायाव दिनै बाहागो लादों जोंनि बे ओनसोलनि गोबां गरखा गोबां नेपालि भाई भनिफोरा जोंखौ सहाय खालामदों जोंखौ दोनखोमादों बर'नियावथ' थानो हालिया माब्लाबा नेपालिनि न'आव थांनानै गरखानि न'आव थांनानै जों सेल्टार लानो गोनां जादों अब्ला बेजों जों स्पष्ट बुंनो हायो जोंनि बे संग्रामाव बे ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठी सान्तालि आदिबासि गरखा बर' बेंगलि गासैबो जोंजों लोगोसे डाइरेक्ट आरो इनडाइरेक्ट सोमोन्दो दंमोन आरो बे संग्रामालाय मानोमोन खारन जोङो आसामनि बे सा खोन्दोआव थानानै मुगै जादोंमोन संग्रामजोंसो जों गासैखौबो खालामनो हादों खालि संग्रामखौ बर'फोरा फ्रन्ट पेजआव थानानै खालामदों बिएलटिआबो संग्राम खालामदोंमोन दिनै BTC सुक्ति जायै सिगां बे ओनसोला माबायदिमोन मोनसेबो लामा मोजां गैयामोन दिनै स्कुल कलेज जोंहा प्रभिन्सियेलाइज गैयामोन इउनिभार्सिटि जोंनि गेजेराव गैयामोन मोजां हस्पिटाल गैयामोन जोंनि बे ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा हरनि समाव खोमसियै थानो गोनां जायोमोन बेबायदि अबस्थायाव जोङो नासयजानानै दोनजादोंमोन गारफ्लेनानै दोनजादोंमोन आरो बिनिफ्राय उद्धार मोननांगौनि थाखायनो जोङो संग्राम खालामनो बाध्य जादोंमोन आरो मोनसे देरसिन बाथ्राया बेनोमोन जे गिदिर हारिनि नासयनायाव आरो गादबनायाव मुगैनायाव जों बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरबायमोन रायजोफोर दिनै जोङो मोनथियो बुहुमनि बिखायाव बयनिख्रुइबो गेदेरसिन जुनार दङमोननो बे जुनारानो जाहैबाय डायनासरास दिनैनि तारिखाव जोङो डायनासरासखौ नुनो मोनलिया बेसेबांबा गिदिर बे बुहुमनि जुनारा दिनै बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांबाय आरो बे सा सानजा भारताव थानाय बर' हारियाबो बुहुमनि बिखानिफ्राय मोनसे समाव जोबलांनो नागिरनायमोन बे जोबलांनो नागिरनायखौनो हमथाफिननो थाखायसो BSFआ जोनोम लादों आरो जों नाब्लासादों थाफानानै बिनि फंफ्रोमबो बुंनाय बाथ्रा स्पिचफोरखौ जों स्टाडि खालामनानै जोङो बुजि मोनदों जे जोंहा अपसनानो गैयामोन सुबुंखान्थिनि नियम आरो हाथियारनि नियमजों दिनै सोमावसारनो हायो
दिनै सुबुंखान्थिनि नियमजों सोमावसारोब्ला दिल्लीया जोंनिफ्राय गोजान जानायखाय दिल्लीया गोजानखाय जों जेसेबां होख्रावब्लाबो होज्रिखावब्लाबो खोनायामोन दिनै बे मबाइला टेक्न'लजिया ससियेल मिडिया इउटिउब आरो फेसबुकआ दिनैनि तारिखाव फैदों बै समाव गैयामोन बेवहाय जोंनि दाबि दावाखौ जोङो सुबुंखान्थिनि नियमजों जेसेबां होख्रावब्लाबो दिल्लीया खोनासङामोन दिसपुरा जोंखौ मुगैनानै नाख्रेबनानै नासयनानै गारनानै दोनखानायखाय जोंनि मोनसे बै बिखानिफ्राय फोजोबलांनायनिसो षड़यन्त्र खालामनायखौ जों बै समाव नुदोंमोन बेवहाय नाब्ला सारा बै समावनो एम ए पास खालामनाय सासे व्यक्ति पलिटिकेल साइन्सआव जुदि बियो जाथिखौ मोजां मोनामोनब्ला गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय जुदि सिन्था खालामनायमोनबा बै समावनो बेसेबांबा गोजौ थाखोनि साख्रि मावनानै गारि गुरा धन सम्पति आरजिनानै गावनि न'खराव गावनि बिसा फिसायजों ग्रें ग्रें रायजो जालांनो हानाय व्यक्तिमोन बियो मानो दिनै बिथाङा बेखौ चयस खालामासै गाव हारसिङै मानो रंजानो हास्थायाखै जोंनो फोरमायदों रायजोनोबो बै समाव फोरमायदों जेब्ला बिथाङा जोंजों लोगोसे दङमोन जों मेघालयनिफ्राय बिथाङा नोजोर बोदों दिनै बुहुमावनो गोबां हारि आरो सुबुंफोरा सोरगोआव थानाय बायदि नाथाय दिनै जोङो नरकआव थानाय बायदि अबस्थायाव जोंनियाव दोंसे मोजां लामा गैया मोजां हस्पिटाल मोनसे गैया जोंनि सुबुंफोरा मोजां ट्रिटमेन्ट मोना जों मोजां मोनजायाखै जों मोजां थांनानै थानो हायाखै जों गारनानै दोनजादों नासयजादों आरो मुगैजादों बे बाथ्राखौ नोजोर बोदों आरो बिनिफ्राय बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरनायनिफ्राय जाथि आरो हाखौ बासायनो बिथाङा जुजिदों मिथिदों हाथियारनि संग्राम खालामोबा बेबायदि दुखु दाहाया फैगोन जों जिउ बावनो गोनां जागोन गोबां खस्थ' लानांगौ गोनां जागोन थेवब्लाबो बे गासैखौ मोनथेनायनि उनावबो हारि आरो हाया बासायनानै थानांगौनि थाखाय जोंनि गोमानानै थानाय मोन्थायखौ मोनफुंनांगौनि थाखाय बिथाङा BSF खौ जोनोम होदों आरो जुजिनो बाध्य जादों रायजोफोर थ' बे फोरमान जोङो रंजानो थाखाय आखायाव हाथियार लायाखै हारि आरो जोंनि हा आरो जोंनि ओनसोलाव जौगानायखौ लाबोनो थाखायसो जोङो संग्राम खालामदों आरो बे थांखियावनो गोबांथार जोंनि रायजो राजाफ्रा जोंजों लोगोसे बाहागो लानानै गोबां बर' लाइमोन सेंग्रा आरो सिख्लाफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लानानै गावनि थै आरो जिउखौ बावसोमलांबाय रायजोफोर दिनै जोङो थांनानै थाथों होननानै जोंनि राजखान्थि थासारिया मोजाङै जाथों होननानै जोंनि गेजेराव लामा दालां जोंनि गेजेराव मोजां हस्पिटाल जोंनि सासन बेबस्थाया थिग जाथों होननानै दिनैबो जोंनि मुंख्लंनि सोरनिबा गोथै स'आ मानासनि अरनबारियाव स्रियै उन्दुनानै दं जोंनि गोबां बिर जोहोलाव आदामोनजों लोगोसे मावफाबोनाय गोबां मुंख्लंफोरा दिनै भुटानाव स्रियै उन्दुनानै दं सोरनिबा गोथै स'आ दिनै म्यानमाराव स्रियै उन्दुनानै दं सोरनिबा गोथै स'आ दिनै बांलादेशआव स्रियै उन्दुनानै दं बिथांमोना दिनै गावनि थै आरो जिउखौ होनानै नों आरो आंखौ मोजां मोनबाय जोंनि हाखौ मोजां मोनबाय दिनै बिथांमोना गोथां जारिमिनखौ जोंनि गेजेराव सोरजिनानै गालांबाय दिनै बुहुमाव गोबां रोखोमनि मोजां मोननाय गोबां रोखोमनि अननाया दिनै एग्जाम्पल दङ नाथाय आं बुंनो हास्थायगोन बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो जौसिन मोजां मोननाय बा अननाया थै आरो जिउ होनानै मोजां मोननायानो बिनिख्रुइ गोजौसिनाव रावबो अननो हाया दिनै आं आदाखौ मोजां मोनदोंब्ला बिनो थाखा होनानै आं बेखौ मोजां मोनदों हमथेनानै जातिखौ बासायदों जाय समाव जोंखौ मुगैनानै नासयदोंमोन जाय समाव जोंखौ जबरदस्ति धोरोम सोलायहोदोंमोन जाय समाव जोंखौ जबरदस्ति भाषा गारनो बाध्य खालामदोंमोन जाय समाव जोंनि आइजोफोरखौ जबरदस्ति दख'ना गाननायखौ नागारनो बाध्य खालामदोंमन जोङो बर' होननानै सिनायथि लानोनो हायै अबस्था जादोंमोन बेबायदि समाव NDP आरो BSF आ गोरा गोख्रोङै जातिखौ फोथांनो थाखाय जुजिबोदों जाय समनिफ्राय दावहा होबाय जोंखौ मुगैनो लानाय हारिफोरा जोंखौ नासयनो लानाय हारिफोरा उल्थायै जोंखौ गिनानै सन्मान होनो गोनां बाध्य जाबाय आरो बेबायदियै जोङो जोंनि राव हारिमुजों जों थांनानै थानो हादों बे ओरैनो नङा रायजोफोर आं दिनै उदालगुरिनिफ्राय बेसेबांबा गोजानाव नोंथांमोननि गेजेराव फैनानै आंनि गोसोनि साननाय जोंनि गोथां जारिमिनखौ नंगौ बाथ्राखौ गावनि बिमानि रावजों जे दिनै आं फोरमायफैनो हादों बे ओरैनो मोनाखै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावनायनि थाखायसो जोंनि रावा थांनानै थादों जोंनि मुंख्लंफोरा जिउ आरो थै होनायनि थाखायसो नोंथांमोननि दख'नाया दख'ना हिसाबै जानानै थादों जोंनि हा हुआ बिथांमोननि जिउ बावनायनि थाखायसो थांनानै थादों बै समाव जाति आरो जोंनि ओनसोलखौ बोखांबोनो थाखाय जोंनि मुंख्लंफोरा गोथां जारिमिनखौ बारहोदों स' दिनैलाय मानोथो बारग'नायनि उनाव NDP जाखांनायनि उनाव BPF नि बे केम्पेनाव आं मानो फैदों गोदो जों जेरै हारिनि अलखदनि थाखाय जुजिबोबाय जों एक्स जाखांनायनि उनावबो दिनै जों नायदों जोंनि गेजेराव एखे अलखदा फैफाफिनदों रायजोफोर बे अलखदा आरो गिख्रंथावना अलखदसिन बे अलखदा राजनितिकनि अलखदसिन बे राजनितिकनि अलखदजों दिनै जोंनि गासैबो गोमानो थांदों जोंनि हा हुआ दिनै रैखाथि गैया जादों जोंनि जायगायावनो जोंनि धोरोम सिबिनाय बाथौ थानसालिया सिफाय जादों गिर्जा न'आ सिफाय जादों जोंनि सुबुंफोरनि न'आ दिनै JCBजों हुख्लायनानै होजादों बे राजनितिकनि थाखायनो आरो बेबायदि राजनितिकआ जोंनि गेजेराव फैनायखौ नुनानै बारग' होननायनि उनावबो एक्स जाखांनायनि उनावबो दिनै जोङो मेङाजासे जों जेरावबो खामानि मावदों जोंनि जाति जोंनि हा हुखौ बासायनो थाखाय रायजोफोर जों थाखा फैसा खामायनो थाखाय पलिटिक्स खालामाखै जों थाखा फैसा आरजिनो थाखाय दिनै BPF आव फैयाखै आं जुदि थाखा फैसा आरजिनो थाखाय
पलिटिक्स खालामनायमोनबा आं UPPL आव हाबगौमोन बिथांमोना दिनै गभर्नमेन्टआव दङ बावैसो साननि सिगां जों मोनसे फट' भाइरेल नुदों जायफोरा बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन BPF नि पलिटिकेल स्टुडेन्ट विंनिफ्राय लिडारफोरा जइन जाहैदों बिथांमोना कौटि थाखा मोनदों आरो बे कौटि थाखाखौ मोननानै ओरैबायदि रंजादों जाथिनि जेबो इसुखौ बिथांमोना गोसोआव गैलिया बावगारजोब्बाय रंजानानै सेल्फि लाबाय बोरैबा लिक जाबाय भाइराल जाबाय आं जुदि फैसा लुबैनायबा आं बिथांमोननो थांगौमोन दिनै पावाराव गैया BPF-आ जों नोजोर बोदों हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय देरसिन लिडार गावनि JCB दाम्पार हा हु फाननानै दिनै जोंनि राजखान्थिखौ बासायनो नागिरदों बेबायदि दैदेनगिरिखौ सन्मान होनानै जों दिनै दावगाबोदों रायजोफोर बेबायदि दैदेनगिरि जों मोननाय नंलिया सोर गावनिखौ दिनै फानग्लुं फानसि खालामनानै नोंनि आंनि मोजांनि थाखाय दिनै BTC-आव अबस्था गैलिया 16टा डिपार्टमेन्टआ लांजाबाय जाय 16टा डिपार्टमेन्टआव जोंनि लामाया मोजां जादोंमोन जाय फरेस्टनि रिभिनिउजों जोंनि सेंग्राफोरा कन्ट्रेक्चुवेलाव दिनै साख्रि मावनानै दरमाहा मोननानै थांनानै थाबाय थादोंमोन बेफोर गासै सिस्टेमखौ दिनै आसाम सोरखारा लांफाफिनबाय